चिरां जिल्ला रुनिकाटा फरेस्ट रेन्जनि सिङाव थानाय भारत भुटान सिमना खाथियाव थानाय हाग्रा ओनसोल रिफु रिजार्भआव खमैबो 100निबो बारा नखरफोरखौ फिन दिनै नैथि खेब होस्रांदों। चिरां रुनिकाटा रेन्जनि सिङाव गोग्लैनाय भारत भुटान सिमना कराइबारि हाग्रा ओनसोलाव आयेन बेरेखायै न' लुना थानो नाजानायखौ फिन दिनै होस्रांदों। खौरां बिजोंनि रुनिकाटा रेन्जनि रेन्जार जसमानिक मोसाहारिया फोरमायो दि हाग्रा ओनसोल जोबस्रांनायखौ होबथानो फिन दिनै कराइबारि, अक्सिगुरि आरो 3 नं फाथैबारि हाग्रा ओनसोलफोराव खमैबो 100निबो बारा नेपाली, आदिबासि, राजबंशी आरो बर' आयेन बेरेखायै न' लुना थानो नाजानायखौ होबथादों। होस्रांखांनायनि उनाव बिफां लाइफां गायनो राहा लागोन। होस्रांनायखौ मानियाब्ला आयेननि राहा लागोन होनना रेन्जार जसमानिकआ फोरमायबावदों। फारसेथिं होस्रांजानाय सुबुंफोरा होखारब्लाबो थाङा, हा-हु गैयैनि थाखायसो फैदों। बिसायख'थि समाव 3 बिगा हा होगोन होनना रादाय होखानाय देरहाहोदोंमोन होनना खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायदों। नंगौ, दा जायनि थाखाय जों दिनैहाय इभेक्सन खालामनो गोनांथि जादों। बेहाय गोबां जौखोन्दोनि दंफाङा दंस' जानायखौ नोंथांमोनहा नुगासिनो दङ। दा बेखौ होबथानो थाखायनो दिनैनि बे प्रसेसा सोलिदों आरो बे प्रसेसा सोलिबाय थागोन। आरो जोंनि चिरां जिल्लायावल' नङा, जों क'क्राझार जिल्लायावबो जों खालामहैगोन। जायफोर क्ररपति बिथांमोनहा माने साहा बागान बानायनानै दं, बेफोरखौबो जोङो एबारनि नैबे इभेक्सन प्रग्रामाव लाफादों। बेबो हाबाफारि जागोन जोंनि नेक्स्ट जोङो क'क्राझाराव लायगोन। जायफोरा दिनै होख्रां जाबाय बिसोरखौ मा खालामनाय? बिथांमोनहाथ' बिसोरनि सायाव सिन्था धारना खालामनांगौनि एसेबां गोनांथि गैया, जिहेतु बिथांमोनखौ जों सार्भे खालामखांखाबाय। बिथांमोनहा जायफोर बेयाव दिनैहाय सुबुंफोर थादों, बिथांमोनहा दादगारिनि अलरेडि फरेस्ट भिलेजार्स, बिथांमोनहा हयथ' गावबा गाव न'आव थांफिननानै दङ। बिथांमोननि सायाव आरो गोदानै माबा मोनसे अनसुंथाइ बिथांमोननो थानायनि राहा होनांगौनि जेबो दं होननानै आं सानाखै, जिहेतु बिथांमोनहा मैखोमै हा-हु दंखाजोबो। आरो अक्सिगुरियावबो जायफोर रायजो जादों दा गोदानै इनक्रिज हिसाबै, बिथांमोनहा अलरेडि गोबाङानो बिनि 70% अलरेडि FRA मोनखानाय गामिनिफ्राय फैनाय, आरो माखासेया दै बारै फाथाबारि बिटिनि दै खुरखा जानानै फैदों होननानै बुङो। बिथांमोनहा नंगौ नङा जों मिथिया, खिन्थु थांनाय 5 बोसोरनिफ्राय खुनु दै बिमा बारनानै खुनु बिदि फ्लाड एफेक्ट जायाखै। अनलि बै बैग्रिबारि होननायाव बोसोरनि सिगां एसे जादों, बे 14 घरल' जादों जोंनि सार्भेयाव। दा बिथांमोनहा बिदि होननानै बुंदों जे दैजों खुरखा जादों। दा नायनि जों सार्भेनि गेजेराव मा मोनहैयो उनावहाय। बे जायगानि जोबस्रांनाय हाग्रा आरो दंफांफोरखौ मोजाङै लाखिफिननो थाखाय नोंथांमोननि बिफाननिफ्राय माबायदि दायथ' लानाय जादों? दा बेनो, दा जायनि थाखाय जोङो स्टाडि खालामनानै मोनबाय जे दंफां खावनानै थफा थनै दंफां दाननानै हाग्रा दाननायाव जोंनि हाग्रा ओनसोला जोबनानै थाङा। जुदि जोंनि नैबे हाग्रा ओनसोलनि हायाव जुदि मानसिफ्रा थानो लायोब्ला फारसेनिफ्रायनो बिसोरो हन्डा मेचिनजों गासिखौबो एवस्रांलांनाय जायो, जायनि थाखाय जोंनि हाग्राया जोबलाङो। दा बेखायनो जोङो दा इनक्रस जाय बिथांमोनहा हा आवग्रिनानै आबाद मावनानै जानो लादों, बिथांमोननि सायावनो जों सिरियास लाग्रोदों। बिथांमोनखौ जों खुनु पद्ये सुबिदा होनाय जानाय नङा। बेनिफ्राय बरननानै जों लांनायनि सेस्टाखौ जों खालामबाय थागोन। बिथांमोना आरोबाव खनसे जुदि थाफिननायनि बेब'स्था लाबावोबा आरो पुनराय जोङो इभेक्सन खालामगोन। आरो जों एबारखौनो बेबायदि सुबिदाखौ होआ होननानै जोङो थिरांथा लादों। जोङो इभेक्सन खालामनायनि उनावनो लोगो लोगो जोङो डिमार्केसन खालामगोन, बेयाव बेसेबां हेक्टर हा, आरो लोगो लोगो जोङो प्लान्टेसन बेयाव खालामनायनि मोनसे थामथिमखौ जों खालामगोन। जुदि बिथांमोना मानिथाराबा बिथांमोनखौ बेब'स्था दं, आयेननि बेब'स्थायै बिथांमोनखौ जोङो मा खालामनाय जायो, जोङो हयथ' उननि पर्यायाव बिथांमोनहा जुदि नंगुबैयै हा गोनांखाब्ला बिथांमोनखौ जोङो हयथ' एजेहारनि गेजेराव हयथ' जों कर्टसिम लांनांगौ बायद' जागोन। बेवहाय मा जाथि दं? बेयाव बिसेसकै नेपालि, राजबंशी आरो आदिबासि कयेकटा घर दङ, नैबे दा जेराव जों खालामबाय थादों। आरो बिनि अनगायै दिनै बबेबा गामियाव बिनि अनगायै आरो जोङो अक्सिगुरियाव, जेराव बेयावथ' मैखोमै बर' दङ, लोगोसे गार'फोरबो दङ न'खरफा न'खरनै। बेहाय जोबनाय लोगो लोगो जों बेहाय खालामनो थांसिगोन। ओरैनो बेसेबांसो हेक्टर जागोन? मोननैजों गासै 100 हेक्टरानो जागोन। नैबेहाय 30 हेक्टरफ्राम जागोन, आरो बेहाय 70 हेक्टरफ्राम जाहैगोन अक्सिगुरियाव। ছাৰ মানে 2014 আছিলোঁ, এই আদিবাসীৰ লগত চবৰ লগতে আছিলোঁ। 2014 গণ্ডগোল হোৱাতে মানে বেলেগ ছাইডত আছিলোঁ আমি।
পিছত কোন বেলেগ সাইডত বেলেগ চাইড মানে আইপুৱালি দাঁতঘাৰী মানে কিছুমান পাটাবাৰী আছিল কিয় আহিব মানে তাত মাটি নাই তাত আহিবই লাগিব ক'ত পাম মাটি মানে ইয়াত 2005 আহিয়ে মানে ইয়াতে আছিলোঁ মানে আহিয়ে আছিলোঁ আমাৰ এনেকুৱা ইলেকশ্যন 5 বাৰো হ'ল এতিয়া চনতে 5 বাৰ হ'ল আজি ইবাৰে ফাৰ্ষ্ট নটিচ আহিছে আগতো নটিচ অহা নাছিল ইবাৰে ফাৰ্ষ্ট নটিচ আহিয়ে মানে এনেকৈ পূৰা হুলস্থুল লগাই দিল আমাৰ কি ল'ৰা ছোৱালী ক'ত থাকিব ভূমিটো নহ'লে ক'ত থাকিব ল'ৰা ছোৱালী মন্দিৰটো ভঙাল গীৰ্জা ভঙাই দিল ইমান দুখ কষ্ট কৰি আছোঁ আমি হা এতিয়াতো ক'ত থাকিম ল'ৰা ছোৱালী থাকিলে ইয়াতে মৰিব লাগিব ইয়াতে বাচিব লাগিব চৰকাৰ যদি নাচায় নেচাওক আমি ইয়াতে থাকিম 30 ঘৰ আছে ছাৰ এতিয়া 4টা জাতি আছে ৰাজবংশী আছে সূত্ৰধৰ আছে নেপালী আছে আমি কিবা উৰুৱা মানুহ আছে ছাৰ কি বিচাৰোঁ আমি চৰকাৰৰ আমি ভাল কৰিব লাগে আমি ছাৰক আমি ভোট দিছোঁ ভোট দি আজি এনেকৈ কষ্ট কিয় দিব লাগে তাই হা ফাৰ্ষ্ট টাইমত চৰকাৰে কি ক'ব দে এনেকৈ দিম বুলি কৈছিল এতিয়াতো লাষ্টত ভোটটো জিতিলে এতিয়া মানুহ নেদেখে আৰু তাই নিজৰ ৰাজা হৈছে ওপৰত বহি আছে আমাক ইমান দুখ কষ্ট দি আছে হা আমি ক'ত থাকিম ল'ৰা ছোৱালীলৈ আমি ইয়াতে থাকিম মৰিলে মৰিম বাচিলে বাচিম ভাঙি দিলে কি কৰিম ছাৰ এই গাছৰ তলি থাকিব লাগিব ছাৰ কি কৰিম আজিতো ৰাতি বৰষুণো পৰিছে অলপমান কি কৰিম আৰু এনেকৈ থাকিব লাগিব ওচৰতো পানী খাবলৈ ভাল পানী নাই ইয়াত ডঙত ইমান লেতেৰা আহি আছে ক'ত খাম আৰু পানীটো অনেক দূৰৰ পৰা আনিব লাগে ছাৰ এতিয়া ওচৰত পানী আছিল এইটোতো চব লেতেৰা আছে এইটো খাবই পানী নাই আমাৰ গলাটো পুৰা শুকাই যায় মানুহৰ এনেকুৱা হৈ আছে দুখ सिफायलाबो हाजारबा सिफायथोंसै होमब्लाबो जों प्लास्टिक लाबो जेबो लाबो गोलै लानानै सिथफ्ला लानानै थागोन बोनो बुथारलाबो सिथारलाबो बोन थागोन जों जेरावबो थाङा आं दागारनि गोलैनिफ्राय मालायनि न'आव बिदि बर'फोरनि न'आव थानानै देरबोनानै हाबा जाबायमोन हाबा जानानै दा फिसाया नेफालि ओंखायनो आं जेराव बयबो गासिबो खोथा रोंजोबो नालाय मोजां गैया सार न'आवहाय दागारियाव गंसेल' दङ आरोखि जेबो जायगा गैया गोलैल' बे भारा बे न'आवनो थाहैदोंमोन होमब्ला बे जायगा मोनबाय मालायफोरा जायगा मोनगोन हा गोदानाव थाहैदो होननानै बयबो बुंनायखाय फैबाय बेसे न' भारा गारनाय होननानै ओमफ्राय गोलैफोरा साब्रैबानि गोलै हौवाया सानफ्रामबो हाजिरा खामानि मावो थोआ गोरलैफोरनि दासिमबो लेखा सिखा बानायनो हायाखै मा मावनाय जों बिनिफ्राय होखारलाबो जों थांनो हानाय नङा दा गिर्जा न'फोरबो सिफायबाय जों सप्तायाव जों गिर्जा हाबोमोन बे गिर्जा न' अनेक गैया इसेबो सोरखारा अनेक गैया इसेबो जों नागारखाया हगारखाया जों बोन थागोन सिथालाबो बोन थागोन हगारखाया बेनो जोंनि खोथा बासन माबायदि खस्थ' सोलियोमोन खस्थ' जोंनि आथिंजों थाबायनांगौ एफा गोजान थांलाय फैलाय गोलै बानानै दैया लेथ्रा बे दंग'नि लोंनांगौ दैखौ लायनांगौ एफा गोजान जों माब्रै सोलिनांगौ साइकेल गैया गारि गैया बे लामा संसाराव होमब्ला बिदि खस्थ' जों मावनांगौ भट होनानैबो जोंनि भट माब्रै सरकारा देरबोखो जों भट होनानैसो सरकारा देरबोबाय दा जाहाथे दिनै दिखि बे गरिबा थैनांगौ मानोबा बे फेंगाया होनदोंमोन बिगाथाम हा होगोन होननानै बुंदोंमोन गैया जोङो दासिमबो हा गैया फेंगा बुंदोंमोन फेंगा सारा दा जोंनि फोथाया सरकारा न'आव जों थगाया सार जों थगाया नांगौ जोङो हाजारबा बे जायगाखौ सिफायनो थांदों होमब्लाबो जों न'खौ माब्रैबा खस्थ' लाबो जों बेनि जायगायावनो थागोन जेरावबो थाङा बेनो जोंनि खोथा बेयावनो थाबाय